जायफ्रा दिनै धरना होदों बिथांमोननो क'क्राझार मेडिकेल कलेजखौ नांगोन ना नाङा बेफोरथ' आरो डेम'क्रेटिक माने अर्गानाइजेशनसआ हायो धरनाखौ जेब्लायबो होनो हायो खिन्थु धरना होनायनि मिनिं माने अबजेक्टिभा मा बिनि थांखिया मा बेखौ जों साननांगोन आरो बिसेसके आरएनबि जि हस्पिटाल बिनि खोथाखौ आं बुंनो सानो जे जोंनो मेडिकेल कलेजखौ नांगौ ना नाङा क'क्राझाराव हस्पिटाला थागोन थायैनि जेबो खोथा गैया बे हस्पिटालखौ बोखारनायनि बाथ्रा गैया दा जिखिनिफोर डिपार्टमेन्टफोरखौ बेवहाय एसे माने स्ट्रिमलाइन खालामदों बेवहाय गुबै जाहोना जाबाय हस्पिटाला बेवहाय सोलिनो नांगौब्ला मेडिकेल कलेजा सोलिनांगौब्ला बेवहाय गोबां पेसेन्ट नांगौ फ्राय बिथांमोना 800सो पेसेन्ट पार डे नांगौ होननानै बुंदों बेरामिफोर थांनांगोन दा बे 800 बेरामिफ्रा थांनांगौब्ला बेवहाय जुदि सारलाजोबनानै थायोब्ला मोनसे जायगायाव 800 जाया दा नंखायनो क'क्राझार मेडिकेल कलेजखौ बिथांमोननो नांगोन ना नाङा बेसो सोंलु जायफ्रा दिनै धरना होदों बिथांमोननो क'क्राझार मेडिकेल कलेजखौ नांगोन ना नाङा बे खोथाखौसो बिथांमोना बुंनांगोन मेडिकेल कलेजा दिनै बेवहाय फैदों बिथांमोनाबो बिदोंमोन आरो बे जायगाखौ बिथांमोनानो सिलेक्ट खालामदोंमोन जोंनि सरकार फैनायनि सिगाङाव ससियेल मिडियायावथ' बिथांमोना गोग्गा गोग्गा बुङो जे जोंनो मावदोंमोन जोंनि सरकार फैनायनि सिगाङाव बे जायगाखौ बिथांमोनानो सिलेक्ट खालामदों जाय बिथांमोना दायो धरना होनायाव लिडारशिप लादों दा दिनै बिथांमोना अनलि माने सिटुएसनखौ खाराब माने नस्थ' खालामनो थाखाय ओरैनो मोनसे गाज्रि थासारि सोमजिहोनो थाखाय बेफोरखौ खालामदों जुदि बे जायगाखौ बिथांमोना होआमोनब्ला मेडिकेल कलेजा बेयावनो जानाय नङामोन बिथांमोना बै समाव